नोंथांमोन गासैनिबो दिनै 76थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय जे जोङो दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव लोगोसे जोंहा खुंफुं आफादनि मददजों जोंनि नैबे इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट 2022 बेयो थांनाय 8 आगस्तनिफ्राय जागायनानै दिनै 15 आगस्त थामहिनबा दिनै फोजोबनाय फोरबो क्लोजिं सेरेमनि बे हाबाफारिया दा जोंहा सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ दिनै जोंहा जोंनि लेंहरनाय बादियै गोबां जोंहा गेदेमा आलासि बिथांमोन नुजाफैनो हादों दा जोङो जोंनि रायजो सभानि MP जा मानब गेदेर रोनग्रा नार्जारि बिथाङाबो नुजाफैनो हादों जोंनि 31 नं सिले समाजनि जोंहा MLA सार जयन्त बसुमतारी बिथाङाबो नुजाफैनो हादों जोंनि BTR नि EM जा रन्जित बसुमतारी साराबो नुजाफैनो हादों आरो जोंनि BTR नि MCLA आरो सिपनि पलिटिकेल सेक्रेटारि माधव चन्द्र सेत्री बिथाङाबो नुजाफैनो हादों आरो लोगोसे जोंहा UPPL नि जोंहा आइजो गांखंनि जोंहा आफादगिरि बिना गयारि बिथाङाबो नुजाफैनो हादों आरो जोंनि सेन्ट्रेलनि जिल्लानि ब्लकनि प्राइमारिनि गोबां दैदेनगिरिफोर जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों जों आसा खालामो नैबे जोंनि इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव जे जोंहा फुटबलनि सायाव जे जावरिखांनाय जाहाथे फैनो हायो नामा जोंनि गेजेराव गेलेनायनि गेजेरजों जों साफा साफा हलिचरन नार्जारि बायदि जों साफा साफा जमुना बर'मोन बायदि जों साफा साफा जोंहा नोङो जोंनि गेदेमा जोंनि गोजौ थाखोआव गेलेगिरि बिथांमोन बायदि जोङो जोंनि बे समाजनिफ्राय जोङो दिहुननो हायो नामा बे थांखिफोरखौ जोङो निस्सय लानानै जोङो जोंनि गेजेराव गोरोबलायनानै जोंनि गेजेराव खुनु हायेर बेबादि लालायलायनाय गैयालासे जोङो प्राइमारिफोरनि गेलेगिरिफोरनि गेजेरजोंनो ब्लकनि गेलेगिरिफोरनि गेजेरजोंनो जोंनि समाजनि गेलेगिरिफोरनि गेजेरजोंनो नैबे जोंनि इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट जों बेखौ खालामदों आरो जोङो फैबाय थानाय समावहाय दिनैहाय जोङो फुटबल होदों फैबाय थानाय समाव जोङो काबादि होनायनि जोङो सिन्था खालामदों जोङो गुबुन गुबुन माखासे इभेन्ट्सफोर लानानै जोङो खेला होनायनि बाथ्रा जों साननाय जादों आरो जों आसा खालामो जा BTR सरकारनिफ्राय बेबादि लाइमोनफोर जौगानायनि थाखाय गोबां जोंहा खामानि मावनांगौ दङ जोङो बे खामानिफोरखौ लासै लासै जों मावलांनो सिन्था खालामनाय जादों आरो जों आसा खालामनो हायो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा गोदान जोलैफ्रा गावखौ दाफुंनांगौनि थाखाय इयुनाव गावखौ सासे राफोद दैदेनगिरि खालामनांगौनि थाखाय जोङो निस्सय गावखौनो सांग्रां जानाया मोजां आरो जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोङो जावरिखांनाय आरो गेलेनाय बिथिङाव जावरिखांनाय बायदि बायदि बिथिङाव जावरिखांनाय नैबे खामानिफोरखौ जों निस्सय मावनांगौ दं होननानै जों सानदों।